साफ्रोमबो गावनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोननाय आदानिसिम। बिनि उनावनो दं जोंनि गेजेराव एक्स बिएलटि बिथां सुनिला रामसियारि, बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बिनि उनावनो दङ जोंहा जाखांबोनाय माखासे फालांगियारि, बेखौबो सिनायथि होनो आखायाव लादों। गिबियावनो दङ जोंहा मुस्रि सोरां ब्रह्म, बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोननाय। बिनि उनावनो दङ जोंहा दिनैनि लावखार ओंखाम जानायखौ माखासे लाबाय। जोंनि गेजेराव दिनैनि नैबे लावखार ओंखाम जानायखौ 90% जाफुंसार होनाय बिथां फालांगियारि बिथाङा बिथां सन्जय बसुमतारीखौबो गावनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे गांसे आर'नाइजों लानो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। बिनि उनाव दङ जोंहा बिथांनिनो बिसि मुस्रिमा लिबम बसुमतारी, बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोननाय थाबाय बिथांजोनिसिम। बिनि उनाव दङ जोंहा गामिनिनो बिथाङा सासे दाखालि बावैसो आसाम टेट होनानै उथ्रिसार जानो हानाय, लोगोसे बिथाङा दैमालु बर' गेजेर फरायसालिनि लोगो फोरोंगिरि हिसाबै हाबा मावबाय थानाय बिथां बिस्थिराम गेरखाथारि सारखौबो गावनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोननाय थाबाय सारनिसिम। जोंनि गेजेराव नुजाथिफैनाय आलासि बिथांमोना बेखिनियानोमोन। बिनि उनाव दङ जोंहा जोंनि गामिनि माखासे बैसो जालांनाय थामहिनबा बोराय बुरै जालांनाय बिथां बिथांजोमोनखौ मान बावनाय हाबाफारि। गिबियावनो आङो बिथांमोननि मुंखौ फारियै खनसे लालांनो नागिरदों, मख'लांनो नागिरदों। गिबियावनो जोंहा आइजो माहारिफोरनिफ्राय मुस्रिमा रन्जन बसुमतारी, रजनी बसुमतारी, सेयाव दङ रहिसरि देउरि, नबाय नार्जारि, गेन्द्रि स्वर्गियारि, निमाहा हो माखासे मुंखौ मिथियैलाय जि मुंखौ जों गामियाव मिथियो बेखौनो लिरनाय जादों। बिनि उनाव दङ लावसिरि स्वर्गियारि, लावसिरि स्वर्गियारिमोननावनो सासे दंबावोमोन, बिथांजोनि मुंखौ जों मोनाखै। बिनि उनाव दङमोन जोंहा सन्धलि ब्रह्म, बिनि उनावनो दङ आमानि नार्जारि, फुलबुथि ब्रह्म, सिलाय गयारि, मानखौ लांफै, नामे बसुमतारी, नामे बसुमतारिया बेखौबो लांफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बिनि उनावनो दङ जोंहा अर्गे देउरि। बिथांजोआबो गैया जानांगौ। बिथांनि सोरबा न'खरनि दङब्ला मानखौ लांफैनो थाखाय फिसाला शंकर गयारि दंफैयो, बिथाङानो फैनानै मानखौ लांफै। गन्दि गेरखादारि बिथांजोखौबो फैनानै गावनि मानखौ लांफैनो खावलायनाय जाबाय। बिनि उनाव दङ मालति राम सियारिनि उनाव दङ जोंहा थिंजेब बसुमतारी। थिंजेब बसुमतारी आबैखौबो फैनानै मानखौ लांफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। मान बावनायाव सोरनिबाफोर मुङा सोसनजायाखैबा सोरबाफोर मोनथिनाय दङब्ला बिसिम गोख्रैनो फैनानै मुंखौ होफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बिनि उनाव दङ जोंहा आबौमोन, बिथांमोनखौबो जों दिनै बेयाव मान बावनो होननानै आखायाव लानाय जादों। मान बावनायाव जोंनाव सासे थालांदों, बिथांजो हाफां बसुमतारी। आरो बिदिनो मोनथिनाय मुंफोर दङबा बिसिमबो फैनो थाखाय गले गले खावलायहरनाय बिथां आबौखौ गावनि मानखौ लांफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बिनि उनावनो दङ जोंहा जतिन नार्जारि। जतिन नार्जारि गैयाब्ला बिथांनि न'खरनि मागोन देउरि। सिखिरा मुसाहारि। बलिचरन रामसियारि। दा नै भगवान गामिनि माबा आयं गावबुरा बियो, बे बिथांनाव आङो लावखार ओंखाम जानायनि माखासे बाथ्रा सोंनो नागिरदों, बिथाङा बुंसिगोन। आयं दे बुंदो दे। मा खालामगौलाय? लावखार ओंखाम जानायनि सोमोन्दै मा माबायदि बुंनांगौ? बुंदो दे। आচ্ছা, नै दिनै बे लावखार ओंखाम जानायाव बेयाव बाहागो मोनफैनाय आंनिनो फिसौ फिसा गासैबो बेवहाय लैहोर लैहोर फैनानै दिनै जोंखौ मदद होफैदों, बिनि थाखायनो आङो साबायखर बावदों। बेवहाय जाहाथे बेफोरबायदिनो थैयाबा पर्यन्त जोङो बिदिनो बिदा फंबाय गासैबो रुजु रुमुयै जाहाथे नोंथांमोना फैनानै नोंसोर फिसाफ्रा फिसौफ्रा फैनानै जाहाथे मदद खालामफैयो, बिनि थाखाय जों आं नोंसोर फिसाफोरखौ फिसौफोरखौ आं साबायखर बावबाय। गोजोन्थों। आं बेखिनिखौनो बुंबाय। साबायखर थाबाय आयंनिसिम। I watch the sunlight catch your eye, like a dancer as we move under the light. As she falls deeper into sky, I feel safer when I'm wrapped up in the night. 'Cause when the nightfall comes, I'm ready to dream. You take me into worlds I've never been. But when the night surrounds us, I'm going deep. You give me back, surrender. सिमां राजा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय गोदान बोसोरनि लावखार ओंखाम जानायाव। दिनै जोंनि भगबान गामि बे बैथि लाइमोन आफाद आरो रायजो राजा ज' लावखार ओंखाम जालायनायाव नैबे सार बिथांनाव आं माखासे बाथ्रा सोंगोन। लावखार ओंखामनि सोमोन्दै बिथाङा मा मा बुङो बुंदो। जोंनि बे लावखार ओंखाम जानायाव मोनसे बे जोंनि गामि खौसेथि लाबोनाय मोनसे मिडिया। बे लावखार ओंखाम जानायनि गेजेरजों जों सुखु दुखु गाव गावनि एसे खामायनायखौ, रायजोफ्रा जिखिनि खामायदों, ज' ज' बाख्रियाव दोनथुमनायखौ गोनां गैयै ज' सेयार खालामनानै जानो थाखाय बे लावखार ओंखामखौ जोङो फाथिनाय जायो आरो। बेनिफ्राय सार, बेयावदि बुरि बोराय, जिखुनु बुरि बोराय बिदिनो थाबायनो हानाय हायै बेफोर बिथांमोननो आर'नाइ बा गस्लाफोर बावदों, बेखौ मा हिसाबै बावदों? जोङो बिथांमोनखौ जोङो मान बावदों। जोङो गामिनि सबसे देरसिनखौ जोङो जेब्ला सनमान होयो, बिथांमोनखौ जोङो मान बावनाय होनना बुङो। बेखौ जोङो जोंनि फालनिफ्राय जोंनि बे बोहैथि लाइमोन आफाद सेंग्राफोर दं जों गामिनि आरो जोंनि भगबान गामिनि गासैबो लोगो नांनानै बोराय बुरैखौ जों सनमान बावदों। बेखौ संनानै सनमान बावनाय होनना बुङो आरो जाहाथे बिसोरो बेखौ मोननानै गोजोननाय थायो, जाहाथे बिसोर बिसोरनि माबाया बुरि बैसो बोराय बैसोआवबो एसे गोजोननाय मोनो। बेनि थाखाय जोङो बिथांमोनखौ मान बावनाय जादों आरो। सारा आरोबाव माखासे बर'फोरनि सायाव माखासे बाथ्रा बुंनो हागोन ना? दा जायनाखि जोंनि बर'फ्रा बेफोरबायदि खौसेथि जानानै थालायोब्ला माबायदि बेसेबांसिम जौगालांगोन, बेफोरखौ बुंनो हागोन? निस्सय, बे जाबाय दिनै जोङो गामिखौ फोसाबदों, दिनै गामिखौ खौसे लाबोदों। बिदिनो बेलेग बे खौसे लाबोनायनि गेजेरजों आरो बेलेगाबो बिदि बानायगोन। जों एरिया डेभेलप जाबासो मोनसे डिस्ट्रिक्टआ डेभेलप जायो, डिस्ट्रिक्ट डेभेलप जाबासो मोनसे स्टेट डेभेलप जायो। दा जोङो गावखौ गामिखौ थिग खालामनायखायसो बड'लेण्डनिखौ जों साननो हागोन। गामि गावखौनो गाव जुदि स्ट्रं बानायनो हायोबासो, गावखौनो गाव जुदि गोरा खालामना लानो हायोबासो जों हादोरनि खोथा साननो हागोन। बेफोरबायदि जों फोरबोखौ जोङो फालिबाय थानांगौ। स' thank you सार, बिथांनिसिम जों दिनैनिफ्राय सार बिथांखौ जों साबायखर बावबाय आंनि इउटुब चेनेलनिफ्राय। जाबाय दे सार।